गुबै आइजो अनसाय आफादनि थांखियाथ' बर' आइजो अनसाय आफाद माने बर' जाथिनि मोनसे गोथार आफाद दा बर' जाथिनि गांनाय उखैनाय नायग्रा आफाद नाथाय दिनै जों नुनो मोनदों सेन्ट्रेल लेभेलाव बिथांमोनहा बर' जाथिनि गांनाय उखैनाय जेबो नायबोआखै मानो होनबा जोंनि बर' आइजोफोरा माने दिनै पलिटिकेल हान्जायावसो खिबु खारबाय थानाय नुदों जोङो मानो होनोबा दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां गाज्रि जाथाय जालांगासिनो दङ बर' आइजोफोरा गुबुन हारि माहारिजों खारफागासिनो दङ बर' आइजोफोरा गथ' गथाय गारै खारगासिनो दङ न'खर संसारफोरा जोबोद गाज्रि जागासिनो दङ दा बेखायनो आं माने दुखु मोनो सानसे समाव आंबो आबोबाव 2004निफ्राय 15सिम आङो आबोबनि खामानि मावबोदोंमोन आन्चलिक आबोबाव आङो 7 बोसोर आफादगिरि जाबोदों लेङाइ आफादगिरि हिसाबै आङो आबोबावनो जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि हिसाबै आङो मावबोदोंमोन नाथाय जोबोद दुखुनांथाव दा मानो जोंनि बे आइजो अनसाय आफादा जे जोंनि जाथिनि बे आइजोफोरनि गेजेराव इसिबां जालांगासिनो दङ बेफोरखौ मानो होबथायाखै आं नै दाखालिसो जोंहा मानगोनां दिनै आसामनि मन्त्रि आब' प्रमेला रानी ब्रह्मआ सानसे समनि फाउन्डार आबोबनि आफादगिरिमोन बिथाङा नाथाय दाखालि मिडियाया सोंदोंमोन बिथांखौ बे सोंनायनि फिननाया मा जादों जोबोद दुखुनांथाव दिनै जे बर' आइजोफ्रा गुबुन माहारिजों खारदों बेखौ मा बुंनो नागिरो होननायाव बिथाङा मा फिननाय होनाय जोबोद दुखु नांदों आङो मानो होनोबा होमबालाय बर' जाथि हिसाबै जोंहा जेबोआनो गैला जायजों गेसो जों जाथि गैया मा गैयासो होननानै बुंदों बिथाङा होमबा दिनै आइजो अनसाय आफादनि मिनिङा मा जाखो जाथिनि मिनिङा मा जाखो होमबा बे आबोबनि मिनिङा मा जाखो आब'आ बेबायदि बुंनायाव माने जों राजनितिक हान्जानि जानो हागौ नाथाय जोङो दिनैसिमबो राजखान्थिनि हान्जानि दैदेनगिरिबाबो जों होबथायो गुबुन हारि माहारिजों खारनायखौ जों दिनैसिमबो बादा होयो आङो मोनफ्रोमबो मिथिङाव बुंबोदों जोंहा गाबागाव जाथिजों गोरोबनानै संसार जानांगौ गुबुन हारि माहारिया गाबागावजों हाबा जानांगौ होमबासो जोंनि गेजेराव मोजाङा थागोन अनलायलायनाया थागोन बे बाथ्राखौ आङो बुंबोबाय थादों आरो आङो दासिमबो बुंगोन आरो अरायसिम जेब्लासिम आं बे थांनानै थागोन अब्लासिम आङो जाथिनि बे सिन्थाखौ आङो खालामलांबाय थागोन आरो आइजो माहारिनि थाखाय आङो खामानि मावगोन दिनै आङो UPPL हान्जानि आफादगिरि जानानै आङो बेखौनो खावलायनो लुबैदों सारा BTCनि बा बुहुमनि बर' आइजो नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायगोन जोंहा जोंनि हारि माहारिनि गाननाय जोमनायानो जोंखौ देखायो बर' आइजो होननानै जोंखौसो सिनायो हौवा माहारिखौ माब्लाबाबो लंपेन्ट गस्ला गाननानै थाङोबा बेखौ बर' होननानै रावखौबो सिनाया दिनै बर' आइजोखौसो सिनायो दख'ना गानबानो बै बर' होननानै जोंखौ गोजाननिफ्रायनो नुसारहरो बेनिखायनो आङो खावलायगोन दिनै आबोबनि जाय दैदेनगिरि बिथांमोन मिरु आफादाव दङ बे आब'मोनखौ आङो खावलायनो लुबैयो मानो होनबा बिथांमोना जोंनिफ्राय गोबां लेखा गोरों बिथांमोना जोंथ' लेखा रोङा बिथांमोना गोबां लेखा गोरों नाथाय दिनै मानो जोंनि जाथिखौ बिदि माने एंगारनानै दिनै राजनितिक हान्जायाव मानो आगान होखो बेखौसो आङो खावलायनो लुबैदों आरो आं दिनै नैबे नोंथांमोननि बे बड'लेण्ड बे इंखं आरो बर' बे रादाबनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि गेजेराव गोबां आइजो गथ'फोरा जिनाहारि जालांदों गोबां बायदिसिना खैफोदाव गोग्लैदों बेफोरखौ जोंनि बर' आइजो आबोबा मानो दिनैसिमबो बेफोरनि सायाव एक्सन लायाखै दा जों नुनो मोनदों दाखालिसो जि झारबारिथिं जोंना मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि बिसिया अन्थाइ खुबैदों होननानै बुंदों अब्ला बिथांमोना रिलि खालामदों आबोबा जोबोद दुखुनांथाव सोरनिबा गारिया खारबाय थानायाव गारिनिया सिगांनि साखायानो नांनानै बोरैबा अन्थाइया बेस्रावदोंबो जानो हागौ बेखौ नायबिजिरालासिनो डाइरेक्ट आबोबा अन्थाइ खुबैदों होननानै दा डाइरेक्ट आबसुखौ सोरखौबा नाम खारिनायाव बाहागो लाफानाय आबसुआ सोरमोन आबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जाथिनि थाखाय गांनाय उखैनाय खामानि मावबोदोंमोन मानो बेफोर रायनायाव मानो दिनै आबोबा बाहागो लाखो जोबोद दुखुनांथाव